आदा माइ गायनो सम सफैबाय माथो। औ फंबाय, देग्लाय माइखौ थाबैनो गायनांगोन। औ आदा थाबैनो गायनांगोन। देग्लाय बोसोराव सानैजोंनो गायनांगोन। खामला माब्लाबो माथो खरसाफोरासो बारा थाङो। औ आदा देग्लाय बोसोराव जों सानैजों जि हायो बेखौनो मावनांगोन। औ मानोथो खामला लालायलायनो फैसा गैयैफ्रावलाय। हागोन दे, 10 बिगाल'सो सानैजोंनो मावनो हागोन। औ बाजै। गायनायखौल' सानैसो मालिनानै गायनोसै ना मा होनो बिनानाव? औ आब'। दे होमबालाय गाबोन फुङाव आलिखौनो दाननोसै फंबाय। जागोन दे आदा। दे बिदिब्लालाय नोंसोरो रायज्लायबाय थाथ'दो, जों ओंखामखौ संनोसै। दे। औ फंबाय। थ' आदा। हर जाबाय थौबाय, थौ उन्दुनोसै। दे नों उन्दुग्रो, आं दा उन्दुगोन। सोरांबाय खोमा ना सुना? औ सोरांबाय आदा, सिखारद'। दुब्लियाव आलि दाननो थांनो ओंखारनाया थाब थाङाबा बेलासो जासिगोन। ए सिखारसै आदायाबो सिखाराखै खोमा। थौ सिखारनोसै होमबालाय। आदा सिखारदो, फुं जाबाय आलि खोनो थांनो ओंखारनाया। ओइ सिखारद', आंहा लिंहरगासिनो आलि खोनो थांनो। सिखारद', थांगौ फंबाय। सिखारदो राजा। दायो ओंखामा ज' फैनायफोरजों नोंजों बिथां। जागोन दे। गोथाव ओंख्रि संनानै लांगोन। जागोन दे, लांगोन आं। अ माथो नेगासिनो दं फंबाय? औ आदा। उराला लादो आंबो लादो आदा। आं लायनि र'। थौदो। माथो नोंबोदिया दा मोनफैलालै, बेला जालायलांबाय। गोबाव जाथारबाय, खामानिखौसोलाय बिसोरो। फुदो थांसै। थौ आब' बिदिबालाय लांसै, फुदो। Bye.
थांनो जादो जों थांफिनसै औ बाजै माथो मैगं संना लाबोखो दे दे माखो ओंखाम उखैबाय Kau bahas gili agak. Sudah dini join taksi. Ron kita tuh. Safaibai, kerja kurang sampai nama. Oh, orang थांबाय. रुवानि गिला साबेसे मोनखो? गासै 17 जन मोनबाय. दे थिगानो जाबाय दे. बा जिरनायाव फैदो नामा? औ फैदोथ'. बिदिब्लालाय माइखौ गायनोसै. बिदिब्लालाय जोंनियाबो एसे खोथिया रानबावदों. बिदिब्लालाय हागोन ना हायालै? हागोन, हाजोबगोन दिनैनो. बै साइथिंजायबो गायदोंमोन, गायखांगोन ना गायखाङाखै नै थांनो सोलायाखै. बिदिबालाय माइ गायखांबायलै गायखाङाखैहाय आफिमोन. दैखौ थाबैनो लाना फैदो, रानखाबाय दैया. दै गांदों, र' आं लायना फैनि, नोंसोर गायबाय थाथ'.
एसे लोंसे लखबदों आलिबो होनो दोङो थाब थांनांगौ सारा मा लोंनानै थाबैनो आलि खोहैदो जोंबो दा लासै आलि खोहैनोसै दे माहाजोन बाबु आंबो खोहैनोसै दे होमबालाय आं थांसै आलि खोहैनोसै दे जोंबो थांसै दे थांदो जोंहाबो रुपालि फाननो साहैनोसै दे नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जोंखौ सापर्ट खालाम आरो प्लिज आदा आबौमोन जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जोंहानि दुब्लियाव माइ गायनायखौ माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय गोजोन्थों बाय बाय